खुलुमबाय लोगोफोर, डियार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैनिसिमबो बेलासिनि गोजोन हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोननैसो खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ गौरब गगैया कक्राझार रेलियाव जाख्ल'नाय आरो हानि लेनदेन खालामनायनि थाखाय बिजेपि इउपिपिएल गोरोबलायनायखौ सोंखारिदों। मैया कक्राझाराव मोनसे मख'जाथाव राजखान्थि हान्जा सुरनाय हाबाफारि लादोंमोन, जेराव कंग्रेस दोलोआ दानि बिजेपि इउपिपिएल गोरोबलायनायखौ गोख्रों रावजों सोंखारियो। देबिटला गोजौ फरायसालिनि फोथाराव खुंनाय बे हाबाफारिया फैबाय थानाय बिसायख'थिनि थाखाय थियारियाव कंग्रेसनि गोहोखौ दिन्थिफुंदों। आसाम कंग्रेसनि गाहाय गौरब गगैया सरकारखौ गावनि समायफोरखौ जाफुंहोनो हायैनि अजद होदों। बिथाङा बुङो दि जल जीवन मिशन बायदि हाबाफारिफोरा जाफुंसार जानो हायाखै मानोना पाइपफोर दं नाथाय दैनि जगायनाय जायाखै। बिथाङा आरोबाव गुबुन सोरखारि मावथांखिफोराव गाज्रि आखु दिन्थिनायनि अजद होदों। गगै बिथाङा बुङो दि बेफोर जेंनाफोरखौ सुस्रांनायनि अनगायै सरकारा बेरेखा जानायखौ दबथायनो थाखाय पुलिसखौ खामानि मावनायाव थिसनगासिनो दं। बिथाङा आरोबाव गिबि मन्थ्रिखौ सोंखारिनानै बुङो दि गिबि मन्थ्रिया थगायनायनि थाथिखौ गनायोब्लाबो बिथाङा दायखौ गनायना लानायनिफ्राय जानगाराव थायो। कंग्रेस दैदेनगिरिया ट्राइबेल हारिनि सायाव दुखु फोरमायो आरो बुङो दि बिजेपि दोलोआ मन्द हारिफोरनो ट्राइबेल मानदान्दा होनायनि खोथा होनायखौ मान होआखै। बिथाङा दानि थासारिखौ बै मुगाजों रुजुना बुङो जेब्ला बिथांनि बिफा बारग' गिबि मन्थ्रि तरुण गगैया बिबान लादोंमोन। बिथाङा बुङो दि बिथांनि बिफाया उदखारि हान्जाफोरखौ समाजनि गुबै लामायाव खौसेथि खालामनायाव हेफाजाब होनानै बड'लेण्ड ओनसोलाव गोजोन लाबोनो हादोंमोन। बेराफारसेथिं बिथाङा दानि खुंथायाव फरायसालिफोरखौ बन्द खालामनायजों लोगोसे हिंसा आरो जौ लोंनायखौ थुलुंगा होगासिनो दं होनना अजद होयो। मोनसे गोख्रों अजद होनानै गगैया बुङो दि सोरखारा ट्राइबेल ओनसोलनि गोबां हाखौ जायगानि सुबुंफोरजों सावरायालासेनो गिदिर कम्पानिफोरनो गथायदों। बिथाङा समायखिरा लादों दि कंग्रेसआ गोहो मोनब्ला बेखौ जानायनिफ्राय होबथागोन। गुबुन सासे कंग्रेस दैदेनगिरि रकिबुल हुसेन बिथाङा भट होगिरिफोरखौ बिपिएफ दोलोखौ हेफाजाब होनायनिफ्राय सांग्रांथि होयो, जायनि ओंथिया बेनो दि बिथांमोनहा बिजेपिजों मोनसे थाखोमानाय गोरोबथा दं। बिथाङा बुङो दि बिपिएफखौ भट होनाया खेंसालियायै खुंथायाव थानाय दोलोखौ हेफाजाब होगोन। बे रेलियाव 5,000निबो बांसिन सुबुंफोर आरो गोबां गोजौ थाखोनि कंग्रेसनि दैदेनगिरिफोरा नुजाथिदोंमोन, जाय ओनसोलाव दोलोनि थाखाय गोख्रों मददनि इसारा होयो। नैथि खौराङाव दङ बिस्वजित दैमारिया फैयोब्ला बिटिसिआ गाज्रि जाफिनगोन। प्रमद बर'। बिस्वजित दैमारिया बिटिसिआव फैयोब्ला बिटिसिनि थासारिया गाज्रि जाफिनगोन। बे गोख्रों अजदखौ होदों इउपिपिएलनि आफादगिरि आरो बिटिसिनि चिफ प्रमद बर'आ। मख'नो गोनांदि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया खौरांगिरिजों मोगा-मोगियाव बिटिसिआ गाज्रि जाबाय होननानै बानबुंथि होदोंमोन। बेनिनो फिन्नाय होनानै बिस्वजित दैमारिया बिटिसिआव फैयोब्ला बिटिसिनि थासारिया गाज्रि जाफिनगोन होननानै बुंदों प्रमद बर'आ। बबेखानि बिस्वजित दैमारिया बिपिएफजों थानानै बिटिसिखौ गाज्रि खालामना गालांदोंमोन। नाथाय थांनाय 5 बोसोराव इउपिपिएल सोरखारा बिस्वजित दैमारिया गाज्रि खालामनानै गालांनाय थासारिखौ फोसाबबाय आरो साफा खालामबाय होननानैबो प्रमद बर'आ बुंदों। मख'नो गोनांदि बिटिआरनि मोन 40 काउन्सिल बियाबनि मोनफ्रोमबो बियाबाव इउपिपिएल दोलोआ 7,000-8,000 नखरफोर दं। 7,000 नखरफोरनिफ्राय खमैबो 21,000 भटआ इउपिपिएलनि निजा भट। इउपिपिएल दोलोआ निजा नीति, निजा पलिसि बाहायनानै देग्लायनि बिसायख'थियाव बाहागो लादों। गासै मोन 26 हारि-हारिसाफोरनि 35 लाख राइजोफोरनि गेजेराव फोथायनायखौ लानानै सिगांदों। बेनि दाहारखौ लांबाय थानो थाखाय इउपिपिएल दोलोआ जेरैखि जाया नाजागोन होननानैबो प्रमद बर'आ बुंदों। ओरैहाय इउपिपिएलनो मानो भट होनांगौ होनबा खौरांगिरिफोरनि सोंथिनि फिन्नाय होनानै प्रमद बर'आ बुङो दि इउपिपिएलनो भट होयैनि जेबो जाहोन गैया, मानोना थांनाय 5 बोसोराव आबहावाया साबसिन जादों। रावबो सुबुङा एबा नखरा हिंसायारि आबहावायाव थानो लुबैया। हाग्रामा महिलारिया 10 बोसोर कंग्रेसजों थानानै आरो 5 बोसोर बिजेपिजों थानानै सोरखार सालायदोंमोन। जायजोंखि थानानै सोरखार सालाया मानो हाग्रामा महिलारिनि खुंथायनि समाव बुथारनाय, हिंसा, फेग्रा मुवा, जौ जुवा गेलेनायनि आबहावा दंमोन। बै दिनफोरा दा गैला।
सोरगिदिं गोजोन आरो जौगानायाबो जागासिनो दं होननानैबो प्रमद बर'आ बुंनायखौ खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। थामथि खौराङाव दङ BTCआव देग्लाय BJPआ किंमेकार जागोन। दिलीप शइकिया 22 सेप्तेम्बर खालि जानो गोनां BTC बिसायख'थियाव BJP दोलोआ किंमेकार जागोन होननानै दाबि खालामदों आसाम रायजो BJPनि आफादगिरि आरो दरं उदालगुरिनि MP दिलीप शइकियाया। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय 23 नं दिहिरा काउन्सिल बियाबनि BJPनि बिजाथि मानास प्रतिम कलितानि फोसावदिंनाय मेलाव दिलीप शइकियाया बाहागो लानानै देग्लाय BJPआ किंमेकार जागोन होननानै दाबि खालामदों। रिपर्टनि बायदियैब्ला BTCनि रायजोफोरहा माखासे जेंनाफोर दं। बे जेंनाफोरखौ BJP सोरखारासो फोजोबस्रांनो हागोन। कंग्रेसनि खुंथायनि समाव BTCआव 100 कौटि रां होदोंमोन, नाथाय BJPआ 1000 कौटि राङै होदों होननानैबो BJPनि आफादगिरि दिलीप शइकियाया बुंदों। मख'नो गोनांदि जानो गोनां BTC बिसायख'थियाव BJPआ BTCनि गासै मोन 40 बियाबनि गेजेराव 30 बियाबाव निजायै बिजाथि होदों आरो BTC बिसायख'थियाव गोख्रोङै बादायनो ओंखारदों। बेखौबो मुंख'नो गोनांदि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे आसाम सोरखारनि गोबांसा केबिनेट मन्थ्रि आरो BJPनि गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरा BTC बिसायख'थिनि फोसावदिंनायाव मैखोमै बाहागो लागासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ BTCआव BJP सरकार फैयोब्ला VCDCखौ बोखारगोन आरो रावखौबो लुथिनो होआ। हिमन्त बिश्व शर्मा खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियै बे खेबाव BTCआव जोंनि सोरखार फैगोन। जोंनि सोरखार फैयोब्ला VCDCखौ हाखराव गारहरगोन। क'क्राझार जिल्लानि कुसुगावआव BTC बिसायख'थिनि फोसावदिंनाय मेलाव बे बाथ्राखौ बुंदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बबेखानि आसाम सोरखारा होनाय बिथांखिफोरखौ VCDCआ जाखुमाजोबो। VCDCआ निखावरि सुबुंफोरनि बैफोर बिथांखिफोरखौ सिख'नानै लायो। बेनिखायनो BTCआव जोंनि सोरखार फैयोब्ला VCDCखौ हाखराव गारहरगोन होननानै गोख्रों रावजों बुङो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बे समाव BTCआव ड्राइभारनि मासियाव गुबुन सुबुं दं, नाथाय थावखौ जों सोयो। मामाया गेरेन्टि होदों मामाखौ फोथाय। रावबो गोजौ गाहाय थानाय नङा, गासैबो राजा जागोन। अक्ट'बर-नबेम्बर दानाव BTCनि गासैबो नखरफोरनो अरुणोदय बिथांखिनि खाबु होगोन। थाइसेबो रां होनाङालासे BTCआव साख्रि मोननो नांगोन। निखावरि सुबुंफोरनिफ्राय रावखौबो लुथिनो होनाय जानाय नङा होननानैबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। मख'नो गोनांदि कुसुगावआव खुंनाय बिसायख'थि फोसावदिंनाय मेलाव रायजोफोरा सावस्रि मन्थ्रिनि सिगाङावनो गिबि मन्थ्रिनो देहा फाहामसालियाव डाक्टर गैयैनि अजद होयो आरो डाक्टर होनो थाखाय दाबि खालामो। गिबि मन्थ्रियाबो रायजोफोरनि अजदखौ मोननायनि उनाव गोख्रै डक्टर थिसननो सावस्रि मन्थ्रिखौ बिथोन होबाय होनना खौराङाव फोरमायनायखौ मिथिनो मोनबावनाय जादों। बाथि खौराङाव दङ धेमाजिनि गगामुखआव फुड पयजनिं जानायनि सन्देहआव सा 40 सुबुंखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। फुड पयजनिं जानायनि सन्देहआव धेमाजि जिल्लायाव सा 10 गथ'साफोरजों लोगोसे खमैबो 40 सुबुंफोरखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। मोनसे धोरोमारि जथुमाव महाप्रसाद जानायनि उनाव सुबुंफोरा बेरामाव गोग्लैदों। बे जाथाया शंकर संघ नामघरनि तिनगिरि गामि दालायाव जादोंमोन। दानारि महाप्रसादनि थाखाय सिबियारिफोरा ज' जादोंमोन जेब्ला गोबां सुबुंफोरा लोमजानो हमदोंमोन। गगामुख सुबुं सावस्रि मिरुनि डक्टरफोरा फोरमायनाय बायदिब्ला बेरामिफोरा डायेरिया, गोमोनाय, लोमजानाय आरो खर' सानाय बायदिजों भुगिनांगासिनो दं। देहा फाहामसालिया मिजिंथिदों दि गोबां सुबुंफोरा फाहामथाय लागोन। गिबि नायबिजिरनायाव मिथिनो मोनो दि भादिया प्रसाद बेरामनि जाहोन जानो हागौ। सावस्रि मावख'गिरिफोरा बेखौ रोखा खालामनो थाखाय लेब'रिनि फिथायखौ नेगासिनो दं। जायगानि बिबानगिरि आरो सावस्रि हान्जाया थासारिखौ खाथिनिफ्राय नोजोर होगासिनो दं। गुबुंले जानायनि फुंखाखौ नागिरनो आरो गोबां सुबुंफोरखौ बेराम जानायनिफ्राय होबथानो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। द'थि खौराङाव दङ CRPFनि जवान कुलदीप सिंहआ गुवाहाटीआव जिउ गोमायो आरो गामियाव दुखुनि मोनसे दोहौ गोसारदों। बाबुगड़नि अटुटा गामियाव CRPFनि जवान कुलदीप सिंहआ कार्डियक एरेस्ट जानानै रुंसारि जायो। 43 बोसोर बैसोनि कुलदीपनि गोथै सह'खौ गामियाव सौहैनाय मिलिटारि सन्मानजों सावनाय जायो। कुलदीपआ 2002 मायथाइयाव CRPFआव थिसनजादोंमोन आरो गुवाहाटीआव नार्सिं एसिस्टेन्ट महरै खामानि मावगासिनो दंमोन।
बिथांनि नखराव बिमा-बिफा, सासे बिसि, गथ'फोर आरो सानै बिदा-फंबाय दं, जायनि गेजेराव सानैया रौनिया हानजायाव दं। जागरणनि खौरांगिरि बाबु गौरआ फोरमायनाय बायदिब्ला आसामनि गुवाहाटीआव कार्डियक अरेस्टनि जाहोनाव सीआरपीएफनि जवान कुलदीप सिंहआ जिउ गोमानायनि उनाव सनिबारखालि पुलिस थाना ओनसोलनि अथुटा गामियाव दुखुनि मोनसे दोहौ सोमजिहोदों। 43 बोसोर बैसोनि बे रौनियानि गोथै सह'खौ सनिबारनि फुंबिलियाव बिथांनि आजै-आजौनि गामि अथुटायाव सौहैयो, जेराव गोबां गामिनि सुबुंफोरा बिथांखौ मोदै आरो गिलिर गोसोजों बिदाय होयो। बिथांखौ रौनिया सन्मानजों सावनाय जादोंमोन, जेराव खाथि-खालानि गामिफोरनि सुबुंफोराबो बाहागो लादोंमोन। नखरा गिलु-बालु जादों आरो गामियाव मोनसे दुखुनि आबहावा दं। अथुटा गामिनि थागिबि मदन सिंहनि गेदेर फिसाज्ला कुलदीप सिंहआ 2002 मायथाइयाव सेन्ट्रेल रिजार्भ पुलिस फर्स (सीआरपीएफआव साख्रि मावजेनदोंमोन। बियो गावनि नखरनि गुवाहाटीनि सासे नार्सिं एसिस्टेन्ट महरै खामानि मावदोंमोन। बिफा मदन सिंह, बिमा सरोज, बिसि नीता, फिसाज्ला अक्षित, फिसाजो जुहि आरो सानै फंबाय गौरव आरो सौरभ गासैबो आर्मियाव साख्रि मावगासिनो दं आरो गामियाव थायो। बिथांनि सासे फिसाजोआ सिगांनिफ्रायनो हाबा जाखाबाय। हरखाबै कुलदीपनि रुंसारि जानायनि खौरांआ गासै नखरखौनो सोमावग्लुंहोदों। खौरां मोन्नाय बायदिब्ला कुलदीप सिंहआ शुक्रबारखालि गुवाहाटीआव हार्ट एटेक जानानै रुंसारि जायो। बे दुखुनांथाव खौरांआ बिथांनि नखरनि सोद्रोमाफोरनि गेजेराव दावराव-दावसि सोमजिहोदों। बिसि निसि, फिसाज्ला अक्षित, फिसाजो जुहि आरो बिमा-बिफाया जोबोद दुखुआव गोग्लैदोंमोन। रोजा-रोजा गामिनि सुबुंफोरा बिथांनि न'आव फैनानै दुखुआव गोग्लैनाय नखरनिसिम दुखु फोरमायनो हादोंमोन। कुलदीपनि फिसाज्ला अक्षितआ बिफानि सिताखौ सावदों। सीआरपीएफ आरो जायगानि खुंथायनि नुजाथिनायाव मिलिटारि सन्मानजों बिथांनि गोथै सह'खौ जोबथा बिदाय होनाय जायो। स्निथि खौराङाव दङ हरिद्वारनि सासे फोरोंगिरिया फरायसालिनिफ्राय साननै सुथि लानायनि थाखाय सासे 7 बोसोर बैसोनि गथ'नि मोखांखौ जुथाजों नारसिनो आरो गुबुन सासेया बिखौ लावथिजों बुयो। सानै फोरोंगिरिखौ बुक खालामनाय जाबाय। हौवासानि बिफानि अजदआव अजद होनाय जादों दि बे गाग्लोबनायनि जाहोनाव गिबि आखायाव फ्रेक्सार जादोंमोन आरो बिखुं आरो हिपआव जोखोम जादों। पुलिसआ फोरमायनाय बायदिब्ला उत्तराखन्डनि हरिद्वार जिल्लानि गुदि फरायसालियाव सासे 7 बोसोर बैसोनि गथ'खौ बिनि सानै फोरोंगिरिया गाग्लोबदों। फोरोंगिरिफोरनि हेंथायै फार्स्ट इनफरमेशन रिपर्ट (एफआइआर) होनाय जादों। हौवासानि बिफाया अजद होदों दि फोरोंगिरिफोरा गथ'खौ देहायारि साजा होदों। खौरां मोन्नाय बायदिब्ला बियो साननैसिम गैयामोन। जब्रेरा थानानि मावख'गिरि अजय शाहआ फोरमायनाय बायदिब्ला प्रिन्सिपाल बिथांनि अजदनि सायाव राहा लायैनि उनाव बिफाया बृहस्पतिबारखालि पुलिस थानासिम थांदों। बिथाङा गावनि अजदखौ प्रिन्सिपालनो फोरमायदोंमोन, नाथाय दायनिगिरि फोरोंगिरिनि हेंथायै जेबो राहा लानाय जायाखै। जों अजद मोन्नायनि उनाव जों प्रिन्सिपाल आरो फोरोंगिरि सानैनिबो बेरेखा एफआइआर होदों होनना मावख'गिरिया बुङो। शाहआ फोरमायनाय बायदिब्ला थाखो 1 नि फरायसाया साननै फरायसालिनिफ्राय बारग'दोंमोन आरो थाखोआव फैफिन्नायनि उनाव बिखौ बुनाय जादोंमोन होननानै खौरां मोन्नाय जादों। जों दायनिगिरि सानै सुबुंखौ नटिस दैथायहरबाय आरो जों आरोबाव राहा लागोन होनना बिथाङा बुङो। अजदआव बिफाया दाबि खालामदों दि सासे फोरोंगिरिया गथ'खौ गारहरदोंमोन, बिनि मोखांखौ जुथाजों नारसिनदोंमोन आरो आखाइखौ दबथायदोंमोन। गुबुन सासेया लावथिजों बुदों, जायनि जाहोनाव गथ'नि आखाइनि हारा फ्रेक्सार जादों। बिथांनि बिखुं आरो नितम्बायावबो जखम जादों। बिथाङा जोबोद दुखु मोनगासिनो दं होनना अजद दैखांनाय जादों। बृहस्पतिबारखालि न'आव फैफिन्नायनि उनाव हौवासाया गावनि नखरनो जाथायनि सोमोन्दै खोन्थादों। जेब्ला बिथांनि बिफाया बे जाथायनि सायाव अजद होनो थाखाय फरायसालियाव थांदोंमोन, अब्ला बिथाङा फोरोंगिरिफोरखौ सिगि-सग' खालामनायनि अजद होदों। बिथाङा बुङो दि जेब्ला आं फरायसालियाव सौहैदोंमोन अब्ला सानैबो फोरोंगिरिफोरा आंखौ हुमखि होनानै बुंदों दि दा थांदो नङाब्ला जों नोंखौ बुथारगोन होनना बिथाङा अजद होदों। अजद होगिरिया गथ'नि मेडिकेल रिपर्ट आरो सावगारिफोरखौ सोफादेरदोंमोन, जेराव बिनि बिखुङाव गोजा दागो नुनो मोननाय जादों। उन्दै गथ'साफोरनि सायाव इनाय खालामनायनि थाखाय जुवेनाइल जास्टिस जोथोन आरो रैखाथि होनाय एक्टनि 75 दफानि सिङाव मोनसे गिबि फोरमायथि रिपर्ट (एफआइआर) दाखिल खालामनाय जादों। लोगोसे भारतीय न्याय संहितानि सेक्सन 115(2) आ गोसो जानानै खहा खालामनायनि थाखाय आरो 351(2) दायगोनां सिगिनायनि थाखाय। नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि आरो बेलासि समाव गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।